দ্বিধা দূৰ হোৱা নাই গেৰুৱা বাহিনীৰ। বিজেপিয়ে কোকৰাঝাৰ দৰং ওদালগুৰিক লৈ শংকিত হৈয়েই ৰাতিৰ ভিতৰতে পুনৰ বিটিআৰত নমালে এদল বিধায়কক। NLFBआ ओरैनो जोनोम जायाखै। किसुमान नैबे बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बैफोरखौ आबुं जानायखौ नुयैयाव दिनै NLFBआ बिग्रायखांनो गोनां जादों। खुलुमबाय रायजो नोंथांमोना फिन खनसेबाव हेलेसबि लुगाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाग्रोबाय। जोंनिया मोनसे नेचार कालचार बायदि जानानै फैबाय दानि समावहाय जों बयबो नुगासिनो दङ। खौरां मोनस्लाब मोनि रंजानाय बमा गावथिंलाबायनायखौथ' नोंथांमोना बयबो मिथिगौ। स' नैबेखौहाय लानानै दिनै माखासे खोथा सावरायगोन आरो लोगोसेनो आसाम स्टेट गभर्नमेन्टनि आखल आखुफोर नैबेफोरो जोंनि बिटिसि हालामखौहाय लानानै बिथांमोननि नोजोरा माबायदिहाय नैबेखौबो सावरायनो थांगासिनो दङ। आरो जोबथारनायावहाय NLFB आदा बिथांमोननि खौरां एसे दङ। गोबाङानो नुबाय अब्लाबो आं फिन खनसे आंनि फारसे फंनैसो बिबुंथि लाबोदों नोंथांमोननि थाखाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। जागायजेननोसै जोंहा नै बमा गावदिंलाबायनाय रंजानाय मानाय बिदिखौथ' गोबां नुबाय। नैबेबायदि खोनास्लाब मोनै रंजानाय फुरथि खालामनाय ओमफ्राय उनावहाय खोथाया बेलेग आलदा जाहैयो नैबेबायदि। स' नैबे बेलायाव आङो फंसेल' बुंनो सानदों। मिहिनीश्वर बसुमतारी BKWACनि मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंदों जे जिहेतु केबिनेटआव सावरायलायबाय फोसावबायबो नाथाय अफिसियेलि नैबेयो दासिमहालागै जायाखै आरो गोबाव सम नांबावगोन होननानै बुंदों। ओनसोलखौ बारायनायनि एरिया एक्सटेनसन इंराजियाव जायखौ बुंदों जेरै सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बाथ्रा दाबो बेबो जाफुंजोबाखै। गामिखौ सनितपुर बिश्वनाथाव गासै गं 40सो गामिखौ फोसावदोंबाबो आरो केबिनेटआव थांखि लादोंबाबो दाबो गभर्नरनि बियो गभर्नरजों फोसावजायाखै। सरकारि भाबै गभर्नरा फोसावनांगौ बेखौबो दाबो फोसावनाय जायाखै। ओंखायनो समा लागोन। दिनै गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों। अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै। माखौ बुंदों बिथाङा बुंदों नैबे गामि थिसननायनि बागै जे साननैसो जोबोद दावराव गामि बायदिसिना प्रेस मिट होनायफोरखौ जोंहाय नुनो मोन्दोंमोन। बायदिसिना सोंखारिलायनाय सोरबा रंजानाय सोरबा दुखु फोरमायनाय नैबेफोरबायदि थासारिफोरा। स' दिनैनि समाव जों बुंनांगोन माखासे खोथाखौ जोङो दा नोजोर होनांगोन। किसुमान आसनि स्किम्स बायदिसिना फोसावदिंलाबायनाय इलेक्सन खाथिब्ला नैबेफोरो गोबां जायो आरो गोबांखौनो जों नुनो मोनगोन। स' नैबे बेलायाव अकस्मातनो जोंना रायजो राजाफ्रा माबा मोनसे फोसावबानो जास्लाब मोनै रंजानायफोरखौहाय बाराद्राय दिन्थिनाङा। बेजों मा जायो गुबुनासो थारमाने मेगन गोसा जायो। बेनि थाखायनो किसुमान खामानिफोरखौहाय सिगां जाग्रोनो होनांगौ बेनि उनाव रंजाब्लाबो जाहाथे एख' खहा जायै बायदि। नाथाय जोंनिया मा खोनास्लाब मोनै रंजानानैहाय उनावहाय गुबुनफोरजोंहाय बिदिनो धरना गाथेनाय दान्थे बिदान्थे बायदिसिना जालायलायो नङा होमबा। स' नैबेबायदि हाखु दाखुद्राय जाद्रायनाङा खामानिफोरखौ जाफुंजोबनो होग्रोनांगौ। बेनि उनाव सोर मा बेसे रंजायो रंजाबाय था बेवहाय रावहाबो एख' बुंनो गोनां गैया। नाथाय जायैनि सिगांनो बांद्राय बिगिनि खालामद्रायनानै दिन्थिबाय थायोब्ला नैबेबायदिनो उनावहाय जायाब्ला मिनिजानो गोनां जायो। आसाम सरकारनिफ्राय दिनैनि समावहाय जों नुनो मोन्दों मा गोबां माने MLA बिधायकफोरनि दल टिमफोराहाय दिनै मानो BTC जोंनि BTR हालामाव मानो नोजोर होदों। जोंनि बे मोननैल' समस्ति दंसै नामा सारा आसामाव जे जोंनि BTCआवल' गासैबो दिनै नारा नाथा जोबोद सेस्था खालामदों। नाथाय सोरनि सायाव मानि थाखाय इसेबां नाजानाय मानि थाखाय गासैबो आसामनि गोबां मन्त्रि MLAफोरा दिनै BTCआव ग्लोब हाबगासिनो दङ। मा थांखि लादों नोंथांमोना एसे सानना मोनदोंना मोनाखै हमदांना मोनदोंना मोनाखै बिथांमोननि थांखिया माबायदि जानो थांगासिनो दङ। आरो बेखौहाय जोंना मानव गेदेर CM प्रमद बर' सारा माबायदि टेकेल खालामगोन फैबाय थानाय समफोरावहाय। राजु नार्जारि बिथां मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि UPPL दोलोनि नोंथांमोना बोरै टेकेल खालामगोन। नंगौ थांनाय समफोरावहाय जोङो नुदोंमोन मा BPFजोंबो BJPयाहाय एलायन्सआव दंमोन। नाथाय माबायदि एलायन्सआव दंमोन बेखौ जों बयबो रोखा मोनथिगौ।
एलायेन्सआव दोनदोंब्लाबो बिथांमोना स्टेटखौहाय नैबेबायदि डाइरेक्ट बिटिसियावहाय आगान होनो होआखै। जेरै नोंथांमोना रन्जित दास बुंनायनि बिबुंथिखौ खोनाबाय जानांगौ गोबाङानो। हारसानि बुंदोंमोन नालाय बिथाङा एजन मात्र MCLAयासो थै कि EM लागे होनलायनाय बाथ्राफोरा नोंथांमोना बयबो मिथिगौ जानांगौ। स' नैबेबायदि गोख्रों गोरा जानो रोंनांगोन, गादब जानाङा। स' थिग काउन्सिल सालायनानैबो बिथाङा मोनसे समावहाय स्टेटनि फारसे गोहोम खोख्लैनो हादोंमोन। नाथाय दिनैनि बेलायाव जोंहा मानाव गेदेर CM प्रमद बर' सारा बाख्नायबाबो बाख्नायखौनो हायि, सोदोब गैयि, जोबोद माने CM हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय गोबां बाख्नायो। नाथाय मानो थाखाय एसेबां बाख्नायदों दिनै नुबायबा बेनि उल्थासो रिएक्सन जानो हमगासिनो दङ। दिनै UPPLखौ जोगारनानै BJPया गावसोरसो सिंहाय बेलेग हरजन्त्र खालामदों नामा उननि समफोरावहाय। बिथांमोननि टारगेट लक्ष्यनानो जाहैबाय सारा काउन्सिलखौहाय गावसोरनि फेभाराव लांजोबनायनि। बे थांखिखौ हले जोङो निजेनो साननानै नायोब्ला, बिजिरना नायोब्ला जों मिथिनो हागोन जे दिनै मानो थाखाय एथ'ग्राब 40-50 जन MLA आरो मन्थ्रिफोर, पार्टिनि लिडार्सफोर, वार्कार्सफोर गासिबो BTCआव ग्लोब बायदिसिना प्रग्राम अर्गेनाइज खालामनानै बयबो दिनै BTCआवल' फैगासिनो दं। बेखौ रायजो राजा नोंथांमोना नोजोर होदोंब्ला मोनथिगोन। आरो जाय खुंथाय गोहोआव दङ बर्थमान BTCनि बिथांमोनाबो एसे सांग्रांथि जाना थानांगौ होननानै बुंनो सानदों। आं सोरबा पार्टिनि फारसेल' जानानै बुङाखै। दिनै एज आ हल जोंनि बर' कमिउनिटिखौ सोर टारगेट खालामगासिनो दं। बेवहाय जोंहा काउन्सिला थारैनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियावहाय माबायदि जानो थांगासिनो दङ नैबेफोरखौ सानहरना नायोब्ला एसे गिख्रांथावना महर जानानै फैगोन होननानै नुहरदों। बेनिखायनो जोङो बयबो जि खालामनो सानदों एसे मोजाङै नोजोर होलायनानै साननानै बिजिरनानै जोङो खामानिखौ मावलांनांगोन, आवगायलांनांगोन आरो थिग डिसिसन लानो रोंनांगोन। नङाब्ला खिन्थु फैबाय थानाय समा जोबोद गोसोम सम मोनसे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय फैनो थांगासिनो दङ होननानै आं बुंनो सानदों। दा बर्थमान जेरै नैबे दानि थासारिखौ नायोब्ला NLFB आफाद खावसेया सारेन्डार जानानै 2 लाख रां अनसुंथाइ लादों। थिगानो दङ, फिस फैगोन। बिथांमोना 2 लाख रां मोननायजों गावनि जिउ राहा लामा मोनसे दिहुनना लानो हागोन। नाथाय बे NLFBनि माखासे जाय बिथांमोना डेजिगनेटेड केम्पआव दङ बिथांमोना दासिमहालागै सारेन्डारनि खुनु खोथा फैयाखै होननानै फोसावदों। आरो जेब्लासिमहालागै बर'नि जि सिमां हास्थायनाय बेयो जाफुङा अब्लासिमहालागै बिथांमोना कमप्रमाइज खालामा बा सारेन्डार जाया, बिथांमोना दावबायलांबाय थागोन। आरो बेनि गेजेरजोंनो बिथांमोना खावलायदों रायजो राजाफोरा नैबेनि सायाव सन्देह जानाङा। बिथांमोना दासिमहालागै बर' हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन आरो हास्थायनाय सिमांफोरखौहाय जाफुंसार महर मोनागौमानि बिथांमोना नाजाबाय थागोन होननानै खावलायदों। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायहरोदि जोंहा NLFB हिसाबै क'क्राझार सान्दामारि केम्पआव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाइ डेजिगनेटेड केम्पआव जों NLFBया जिरायनानै दिनैसिम गोथाङै दंबाय थायो। आरो दिनैसिम जोंनि गेजेराव चेयारमेननिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि आरो बेबायदिनो जोंनि काउन्सिलाव गोबां दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ। आरो बेबायदिनो जोंनि बर'लेण्ड आर्मिफ्राबो जोंजों लोगोसे दङ। दिनै दाख्लै साननैसो एसे आगोलाव जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों जों 2 लाख फैसानि थाखाय जों गावखौ जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै, 2 लाख थाखानि थाखाय जों फैयाखै। जोंनि जेब्लानोसिम जोंनि NLFBनि जि समस्या, बर' हारिनि जि समस्या, जि थांखिफोर, बैफोर समस्याफोरा थांखिफोरा सुस्रांजायागौमानि जाफुङागौमानि NLFBया जों NLFB हिसाबै गसंथानानै थागोन होननानै जों दिनैनि गेजेरजों दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरोदि आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जि बर'नि समस्या थाङोब्ला दिनै BTR एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर दं, मावफुंजायै दफाफोर। दिनै NLFBया बैफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों। दिनै एरिया एक्सटेनसननि बेलायाव जों NLFBयाबो भारत सरकार, आसाम सरकारखौ नारसिनबोबाय थादों। दिनै हारि उदांस्रि दावहायाव जेसेबांनाखि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बावलांबाय, बै जिउ बावलांनाय न'खरफोरनि फरियालनो बिथांमोननो दिनैसिम आसाम सरकार आरो भारत सरकारा अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होदोंमोन। दिनै जों नुनो मोन्दों 1000 जनसोखौनो होदोंना होआखै जोंहा सोंलु बेरखांदों। दिनै जोंनि
जि हारिनि थाखाय बावसोमलांनाय गावखौनो दिनै 6,000 जननि बारा 6,000 जननि बारा दिनै मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होगोन होननायखौबो दिनै मावफुङाखै। दिनै बेबायदिनो एक्स एनडिएफबि बिथांमोननो साख्रिनि खोथा बुंदों, पारामिलिटारि फर्सआव थिसननायनि खोथा बुंदों, दिनै बेफोरखौबो मावफुंनायखौ जों नुवाखै। खोथाल' होबोबाय थादों, मावफुंनायखौ जों नुवाखै। बेनिखायनो जों खावलायबोबाय थादों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बिटिआरजों सोमोन्दो थानाय किसुमान दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों बुंबाय थादों। आरो नैबे जि जोंनि बर'नि समायसा, बै समाव हारि उदांस्रिखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय बुंबोबाय थादों डिभाइड आसाम 50-50, नो बर'लेण्ड नो रेस्ट, जान देंगे राजलिंगि। दिनै बैफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोबां जोंनि सा खोला सानजा सोनाब ओनसोलाव रायजो जानानै थानाय दुलाराय बर' हारिया आइ आफामोना दिनै बिखौ गथ' बायै बायै ओंखाम थफ्ला लायै लायै राजा लामायाव होबथादोंमोन, रेल लामा होबथादोंमोन। दिनै बै आलादा रायजोआ दिनैबो सुस्रांजायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि जि आन्दालन खालामनाय दिनै बैफोर ओरैनो दैयावसो थांदों। दिनै NLFBआ ओरैनो जोनोम जायाखै। किसुमान नैबे बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बैफोरखौ आबुं जानायखौ नुयैयाव दिनै NLFBआ बिग्रायखांनो गोनां जादों। दिनै NLFBखौ सोर बेबायदि संग्राम खालामनो थिनदों? दिनै जोंनि बर'नि बिफा होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जों बुङो। दिनै बै समनिफ्रायनो बुंबाय थादों जांख्रिखां जांख्रिखां बर' रायजो राजा खौसे जा होननानै बुंबाय थादों। आलादा रायजो नङाब्ला जों जिराया होननानै बुंबाय थादों। थिग बेबायदिनो जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां साराबो बै समाव जिबायदि बाथ्रा बुंनानै जिबायदि आन्दालनजों जोंखौ गोदौग्लाबहोदोंमोन, जोंखौ किसुमान बाथ्रा बुंनानै खोमोन थिया थिया खालामदोंमोन। आरो बेबायदिनो जोंनि सिगांनि NDFBनि मानाव गेदेर बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारमोनाबो बेबायदिनो गोबां NDFBआव बोसोन आरो बिथोन होनानै गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जिउ बाउसोम होबाय। दिनै बै जिउ बाउसोमलांनायफोरनि आत्माया दिनै जोंनि गोसो गोरबोआवबो मालाबा मालाबा गोसोआव सिखांफैयो। बे हिसाबै जों बुंनो हायो जे बर'नि जि समायसाफोर बै समायसाफोरा सुस्रांजायागौ मानि जों NLFBआबो सरकारजों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लागोन होननानै आं दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं गुरैयै खावलायहरो। आरो लोगोसे जोंनि जि माहारियारि आफादफोरा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों, बे सोमावसारनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो जे गोसो मोदोम जिउ होनानै फैबाय थानाय समफोराव आलादा रायजो मोनागौ मानि जों सोमावसारबाय थागोन होननानै आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाया बाहागो लागोन बा लाबाय थानांगौ होननानै आं NLFB आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जादों। गोजोन्थों। स' नैबे बेलायाव जोङो बुंनांगोन थारैनो सरकारा माने डाटा गैयालासे जायबा बहिष्कार खालामजानाय आफादनिफ्राय बोख्लायजानाय सोद्रोमा सुबुंफोर बिथांमोनखौसो लाफ्लानानै नैबेबायदि सारेन्डार प्रग्राम बायदिसिना जाहोदों नामा, बेवहाय एसे डाउट जानाय फैदों। जिहेतु बिथांमोना डाइरेक्टलि प्रेस मिट खालामनानै बे खोथाखौ क्लियार खालामना होबाय। स' बे बेलायाव जोङो थारैनो मिथिनांगोन जे स्टेटआ माबायदि पलिसि खालामगासिनो दङ आरो स्टेटजोंहाय जोंनि काउन्सिलनि BTC सरकारा माबोरैहाय फिदिंजागासिनो दङ, नैबेबो जोबोद नोजोर होनो गोनां खोथा। जानांगौ बिथांमोना दिनै एलायन्स गभर्नमेन्टआव थानायखाय 50-50 जितु सिट शेयारिं जादों। स' नैबेनि थाखाय बिथांमोना दिनैनि समावहाय गोबां सरकारखौ बासायनो नाजानानै नाख्रेबजानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आरो जितु बे कलिसन गभर्नमेन्टआ नैबेबायदि थिग कनसिकुवेन्सेसफोरखौहाय फेस खालामनो गोनां जाबाय थायो। बेनिखायनो जों दा बर्थमान बुंनांगोन दिनैनि समावहाय स्टेटआ जोबोद गोहो मोनदों। बेनि थाखायनो गासिबो सारा BTCनि खामानि दामानिफोरावहाय आग भाग लादों। सब बिथिङावनो बिथांमोननि आखायावसै होननानै जों बुंनांगोन। गासिबो बिथांमोननि फेभाराव दंजोबो दा। UPPL सरकारा बर्थमान फंनैसो उल्था बिथांमोननि बेरेखा बुङोब्ला जों रोखा मोनथियो बा नुहुरखायो जे बिथांमोना गभर्नमेन्टखौहाय एलायन्सखौहाय ब्रेक खालायगोन। ब्रेक खालायोबा सरकारा सा ससेयावनो बायगोन। बे बेलायाव नाथाय बिथांमोनाबो एसे गोख्रों गोरा जानांगौमोन। दिनै नैबेफोरखौ नोजोर होयोब्ला जों मोनथियो जे बिथांमोना मोनसे जोबोद माने लोरबां स्थितियाव दङ। बिनि थाखायनो जोङो बेनि फिथाइखौ दिनै बयबो भुगिफानो गोनां जागासिनो दङ। आरो थिग बेबायदिनो जुदि जाबाय थायोबा नै फैबाय थानाय लकसभा इलेक्सनाव बिथांमोना जुदि बोरैबा नङा बोरैबा
बिजाथि गावसोरनिफ्राय दैथायहरनो हायोब्ला बेयो बिथांमोननि थाखाय जोबोद मोनसे पजिटिभ जागोन आरो बिथांमोना गोख्रोंसिन जाबावगोन होननानै आं सानदों काउन्सिल इलेक्सनाव। आरो जुदि बिदि जायोब्ला जोङो एसे सांग्रां हुसियार जाना थानायानो गाहाम। मानोना जों नुबाय दासिमहालागै गोबां दफाफोरा जोंनि जि ट्राइबेल स्टेटासनि बागै जाफुंनो गोनां बेफोरो आद्रा जानानै दङ, बा जोंनि जिथु बिटिसिनि आयेन बेफोरखौ थारैनो बिथांमोना गोहोआव फैखांनायनि उनाव स्क्रेप खालामगोन नामा। नैबेखौहाय बयबो साननो गोनां बाथ्रा, नोजोर होनांगोन। आरो आसा खालामदों जोबथारनायावहाय जोंहा NLFB आदा नोंथांमोना सेरखाय बेरखाय नैबेबायदि गावनाङा आरो हारिनि थारैनो सिन्था खालामदोंब्ला जायफोरा सारेन्डार जाहैदों थार नंगौना नङा बा नंखाय बेखौ जों बारा बुंनो थांला। किसुमान खोथाखौहाय इनफरमेसन गैयाजासे बुंजाया, जोङो ओरैनो मोजां गाज्रि नैबेफोरखौल'सो सावरायनो हागोन, नाथाय भितोरिया खोथाफोरखौहाय जों गोबां सावरायनानै पइन्टलेस जाहैद्रायगोन बियो। बेनिखायनो आं बेनि फारसे बारा बुंनो सानाखै। जायखिजाया जोंनि फारसे जोंहाबो सेस्था दङ, आदामोना जे जौगालांगोन, दावबायलांबाय थागोन, सिमाङा जाफुंसार महर मोनजासिम बेखिनिखौनो खावलायनाय थाबाय आंनि फारसे। आरो लोगोसेनो BTC खुंथायाव जायफोरा दङ बिथांमोनखौबो खावलायबाय नोंथांमोना हुसियार जानानै थानांगौ। राजु नार्जारि सार बिथां मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि UPPL दोलोनि, मैदेरखौ जोङो नाङा, जोंनाव थालिर जाहोनो गैया होननानै बुंदों बिथाङा। बे बेलायाव नोंथांमोना माबोरैहाय बुजियो बेखौ फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआवहाय। आंनि फारसे आं जा बुजिदों बेखौ फोरमायनोसै। मैदेरखौ जोंनो नाङा होननाय ओंथियानो जाहैबाय बिथांनो दैदेनगिरिखौ नाङा जाहैदों। जेनेबा बुंनो हाग्रा, खोथा बाथ्रा बुंग्रा, जेरै जों नुबाय कमल आजादमोन बिथांबायदि पार्टियाव माबा मोनसे बेले बेजे जाब्ला बा माबा मोनसे जायिखौ बुंब्ला नै बिदिखौहाय जोंहा जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा बाजायो। थारमाने गावनि सायाव बारगा बुंनायखौ बिथाङा लुबैया। नंगौब्लाबो नङाब्लाबो माने बिथांनि जेब्लायबो सिङाव थानांगौ। बिथाङा बेखौहाय गावनि अर्डार मथे सालायबाय थानो हानाय सुबुंफोरखौसो बिथाङा दिनै पार्टियावहाय जयनिं होयो आंनि साननायाव। आरो बिथाङा जेरै बुंदों सादारन मानसिफोरखौ बिथाङा जयनिंआव लायो होनना बुंदों। नाथाय आं बेखौनो खावलायो, बै सादारन मानसियाबो जेब्ला सैथोखौ बुजिगोन अब्ला बेबो सानसे समावहाय मैदेरानो जाहैगोन, दैदेनगिरि जाहैगोन। नाथाय नोंथांनि बायदि साननाय, नोंथां साननाय बायदि नङा। बिथांमोना जाय गोसो गोथारै मावनो होननानै सानदों पार्टिनि फारसे बा समाज जौगानायनि हाबाफारिफोरनि फारसे। मैदेरखौ जोंनो नाङा, थालिर जोंनाव जाहोनो गैया। माने दिनैनि समावहाय नोंथाङा जा गादियाव दङ, जि बिबानाव दङ, बेयो जेब्लायबो बेबायदिनो थाबाय थानांगौ होननानै नोंथांनि साननाय। सोरबा एसे गोरों फैयोब्ला, सोरबा एसे खोथा बाथ्रा बुंनो हानाय फैयोब्ला नै बेफोर दैदेनगिरिफोरखौहाय नोंथाङा लुबैया। मानोना नोंथाङा गिदों दिनैनि समाव जे बिथांमोना आंनि बाहागोखौसो सेगोन नामा होननानै। बिदि नङा। सादारन मानसियाबो समावहाय जेब्ला सम जायो अब्ला बिथांमोनाबो बे एखे रुपखौ लाहैगोन। आरो बे बेलायाव पार्टिखौ मोजाङै सालायलांनोब्ला सोरबा सादारनखौबो नांगोन, सोरबा दैदेनगिरिखौबो नांगोन, सोरबा मैदेरखौबो नांगोन, गासैखौबो नांगोन। बे बेलायाव नोंथाङा मानसि बासिलायनानै जुदि राजनिति खालामनो सानदोंबा बे थारैनो बेसेबां पइन्ट गोनां बेखौ नोंथाङासो मोनथिगोन। नाथाय आंनि बुजिनायाव आं बेखौनो बुंबाय, मैदेरखौ नांला होनाय माने नोंथाङा गावनि गादिखौ सेजानो गिनाय। नैबिदि होननानै सानदों आरो आं। रायजो नोंथांमोना गाव गावनि कमेन्ट्सफोरखौहाय गाव गावनि साननाय मथे कमेन्ट्सआव फोरमायहरनो हागोन। आं बेखौहाय नैबे फैबाय थानाय नेक्स्ट ब्लगावहाय फरायथिनानै होगोन। गोजोन्थोंसै। नै बेखिनिसै दिनैनि भिडिअ'आ, आरो लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ'। टिल देन स्टे ट्युन्ड, बाय।